हेलौ लोगोफोर, दिनैनि ब्लगाव नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जालायबाय। नै ड्रेगन फिथाइया मोनलायबाय, जा समायना समायनानो नै सोरबा सोरबा बारा मोनथाराखै, खायफा खायफा एकदम माने मोजाङैनो मोनबाय आरोना। नै जा बरियाखानै फुरा कालारफुल जाबाय आरोना। नै मोनगासिनो आरो मोनगासिनो। थ' दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो दिनैहाय माने एसे बारियाव बेस्थ' जानानै दङ। नै फिथाइफ्रा बिराद बरिया आरोना। थ' आङो नोंथांमोननो एसे दिन्थिलांगोन। आङो नै आरोबाव माने गोदान गोदान गायनो लादों माने दिनैहाय। थ' एसे हासारबो होखाबाय, रासायनिक हासार नङा। थ' बियो जाहैबाय माने जोंहा जिथुनाखि खानस्रिनि बेबायदि हासार थायो आरो लोगोसे गोबोरखि, बेबायदिनो मिक्सिं खालामनानै एसे होबाय आरोना। थ' अर्गेनिकैनो आबादखौ मावनो लागासिनो। थ' एसे बारायबावबाय आरोना देग्लायनि। थ' बेफोराव औवानि खामि बेबायदि दोनानैबाबो, थ' उफाय गैया, नङाबा बेसेबां पस्ट लागायनो ना। थ' सहस नङा, नों पस्ट बानायबाय थानायाव गोबांथार खरसा दङ। थ' बेखायनो औवाखौनो एसे दोनानै होबाय आरो।